बिनि जि जोबथा हाबाफारि बेखौ खुंगोन। दा बेवहाय फोरबो खुंनायजों लोगोसे आथिखालाव एबसुनि बिबान रुजुनानै दङ हिसाबै जोंनियाव गोबां गिदिर गिदिर सोंलुफोरा फैयो जे दुलाराय बर' फरायसा आफादा मा आफाद, बेखौ मानो दानाय, बे आफादा मानो जोनोम जानाय, बे आफादनि मावनांगौ बिबाना मा मावनो हाबोखो आरो मा मावनो हायाखै। जोंनि जागायजेननायाव बै समनि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी, गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी बिथांमोना मा सानजेननानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसनदोंमोन आरो बिनि उनाव फैनानै 1983 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आफादगिरि जानायनि उनाव मानो आलादा रायजो बिनो गोनां जाखो, बिनिफ्राय फैनानै बिएसि जानाय, बिटिसि जानाय, गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि बै 6 बोसोरनि सोमावसारनायाव 1135 सुबुङा जिउ गारनांनाय, जोंनि आइजोफोरा जिनाहारि जानांनाय, न' बां सावजानाय, जोंनि गोबां सुबुङा बेघर जानाय, हाजार मानसिफ्रा आसि बिसि पुलिस मिलिटारिजों गावथार जानाय, हमनानै लांजानाय, बेजों सेर मा दाङाबाजि जाबोखो, पिटिसि एबसुनि बुलायलायनाय, एनडिपिपिएलनि गावलायलायनाय, आरोबाव फैनानै पिटिसि मोनखांनायनि उनाव बिपिएफ जानानै गावजों गावनो 150 जन सुबुं थैबावनांनाय, बे गासैबो खोथाया गल्डेन जुबलि खुंनाय लोगो लोगो जोंनि मेलेमाव फैजोबो। दा बेखौनो लानानै जों थांनाय बोसोरावनो मोनसे आफाद दानानै होदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि 50 बोसोरनि बबेयाव जेनखो, बबेयाव देरहाखो, बबेयाव जोङो फेलें जाबोखो, बबेखौ हाखो, बबेखौ मावनो हायासै, बे गासैखौबो लानानै मोनसे जोंनि जारिमिन सुजुनांगौ होननानै जों आफाद दानानै होदों। आरो बिथांमोना बे आफादा अलमस्ट माखासे डकुमेन्टसफोरखौ बुथुमनानै कम्पेल खालामनानै मोनसे बेसेबा गिदिर भलुमनि मोनसे जारिमिन ड्राफ्ट सुजुनानै दोनबाय। दा बेवहाय बे जाहाथे गेदेर जायो आरो बेबो 1993 सिमल'। जोङो 1967 मायथाइनिफ्राय 1993 सिम फार्स्ट भलुम जारिमिनखौ जों बरननो नागिरदों। मानो 1993 एकर्ड जाजासिम जोंहा जिखिनि थासारिफोर जादों बेखौ जोङो रायजो राजाफोरनो फोरमायनो हायो आरो 1993 नि उननि जिखिनि थासारि बेखौबो फोरमायनांगोन। नाथाय फोरमायनो थांनायाव गाराया जोबोद गोथाङैनो दङ। सोरबा हजम खालामनो हागोन, सोरबा हजम खालामनो हानाय नङा। दा बेनिखायनो सम आरो बोथोरखौ बुजिनानै खामानिखौ मावनांगोन होननानै गेदेमाफ्रा खावलायदों। बेनिखायनो जोङो जोंनि जारिमिनखौ बरननो नागिरदों। जारिमिन सुजुनाया गिदिर खोथा नङा। बबेबा मोनसे जाथायखौ लानानै बबेबा मोनसे हारियाव बायदिसिना सिचुएसन जादों, थासारि जादों, बै रेकर्डसफोरखौ बुथुमनानै जारिमिन सुजुनाया गिदिर खोथा नङा। नाथाय दिनैनि समाव आं एबसुनि आफादगिरि हिसाबै गोलावसिन सम आफादगिरि थानो खाबु मोनदों, आंखौ बिबान होदों। दा गोलावसिन दङखायनो दायनिगिरियाबो आंनो बांसिन जादों। दायखौ आंनो रावबो होआखै, नाथाय दायखौ आंनो बिनानै लादों। दा बे समाव आङो नुदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानो मा होनो हाखो। सोरबा सोङोबा जोङो गोसोम, गुफुर, गोथां नैबे मोनसेखौ होनो हाबाय होननानै रायजो राजाफोरनो जेबो बुंनो हाया। जोंनि आखायाव जेबो गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा नैखौ होबाय, नैखौ होआखै होननानै बुंनो हानाय जेबो गैया। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा मा होआखै होननानै जुदि सोङोब्ला, मा मावाखै होननानै सोङोब्ला जोङो गोबां फिननायखौ होनो हायो। आरो बेनिखायनो आङो गल्डेन जुबलि खुंनो लानाय लोगो लोगोनो जेला मेलेमाव फैबाय जे मानो गल्डेन जुबलि खुंगोन, मानि थाखाय, अब्ला आंनि मेलेमाव फैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आफादल' जाना थायाखै, बियो बर' हारियाव मोनसे सानस्रि महर मोनबाय। सानस्रि मोनसे फिल'सफि। मा सानस्रि बियो? हारि दानायनि सानस्रि। मा सानस्रि बियो? इनायजों गंलायनि सानस्रि। मा सानस्रि बियो? सुथुरखौ बिखाफोर गारनानै मोगा मोगि खालामनांगौनि सानस्रि। मा सानस्रि बियो? सोरख'नाय, थगायनाय, नासयनाय, गादबनायनि हेंथायै गसंनांगौनि सानस्रि। मा सानस्रि बियो? इनाय मावग्राया, नंखाय सानग्राया गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बेखौ जाहाथे मालाबाबो कमप्रमाइज खालामा आरो हारिखौ मोनसे गेबें आरो थार लामाजों दैदेनलांनांगौनि मोनसे सानस्रि। बे सानस्रिखौसो आङो बुजिदों। मानो दुलाराय बर' फरायसा आफाद होनबा दिनै बिदा फंबाय
मोनसे गारायलायनिफ्राय लानानै हा हु सेलायलायनिफ्राय लानानै हारसा बर' बुलायनायनिफ्राय लानानै जेसेबां बर' हारियाव जेंना जादों बे गासैबो जेंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दङ। बबेबा गामियाव दायना दायनि बुथारनाय जादों बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावहैनांगोन। सोरबा हस्पिटालाव थैनाय गैयामोनाखै बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो गोनां जादों। आरो बेजों लोगोसे हारिनि गिदिर गिदिर जेंनाफ्रावबो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों। दा बेनिखायनो आं बुंदों जे मोनसे आफाद जानानै थायाखै, बियो मोनसे सानस्रियाव महर मोनबाय। दिनै बर' हारियाव हारिनि सानस्रि सानथौआ मा होननानै बुङोब्ला जोंनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जायो रायजोफोर। आङो दिनै बे सानथौ सानस्रिनि खोथा रायलायनायाव जोङो बिजिरनानै गुसेब मेलेमजों बेखौनो मोनो। बर' हारियाव सासे मानसि उजिदोंमोन, गुरुदेव कालिचरण ब्रह्म। बिथाङा धोरोम फोसावनायनि गेजेरजों बर' हारिनि जि गाद्रा गुद्रा संसार जानाय, जोंनि न'खर संसारनि जि मोनसे थासारि, जोङो माने साखोन सिखोन थानो रोङै, न' बां मोजाङै लुना लानो रोङै, मोजाङै माने मोजां जि जोम लानो रोङै, बै थासारिखौ फोसाबनानै मोनसे रिफर्म खालामनानै गोदान महर होनानै मोनसे समाज दानो नागिरदोंमोन गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ। नाथाय बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ जिखौ नाजादोंमोन बेखौ मावफुंनो हानाय जाजोबाखिसै। मानो? बिथाङा नाजानायनि सिगाङावनो जोंनि मानसिफ्रा बबेबा धोरोम फोथायनायफोरखौ बिखायाव बजबनानै लाखाबायमोन। बेनिखायनो बिथाङा बेखौ 100% हाजोबाखिसै। बिनि उनाव सासे सुबुं फैबाय, उपेन्द्रनाथ ब्रह्म, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। बिथाङाबो गोदान मोनसे सानस्रि लानानै फैबाय। बे सानस्रियानो जाबाय गोनोखोआरि समाजबाद। जोंनि समाजाव धोनि गोरिब थानो मोना, बयबो ओंखाम बोथिसे मोनजानांगोन, रावबो रावखौबो थगायनो मोना, सोरखौनो मोना नासयनो मोना, गावजों गाव थगायलायनो मोना, मालायखौबो थगायनो मोना। ओंखायनो बिथाङा बुंबाय लिभ एन्ड लेट लिभ, थां आरो थांनानै थानो हो। बियो जोबोद मोनसे फिसा खोथा नङा। बियो मुलुगनि मानसिफ्रानो बे पटेसनखौ, बे बानबुंथायखौ दिनै मानिनानै सोलियो। बिखौ सासे लण्डननि मानसिया बुंजेनदोंमोन, बे जाबाय लिभ एन्ड लेट लिभ, थां आरो थांनानै थानो हो। दिनैनि मुलुगाव मुलुगनि सुबुं माहारिया जुदि सान्थियाव थांनानै थानांगौआ, गोजोनै थांना थानांगौआ, मोनसेल' मोन्थोरजों थांनानै थानो हायो, बेनो जाबाय लिभ आरो लेट लिभ, थां आरो थांनानै थानो हो। दा नोंथां रायजोफोर, जोंनि सरासनस्रा जिउ खुंनायाव, जोंनि न'खराव, गामियाव, समाजाव जों जेब्ला बायदिसिना खामानि मावगोन अब्ला बयबो मेलेमाव गोसोआव लाखिनांगोन जोङो लिभ एन्ड लेट लिभ। मालायनि जानो गोनांखौ सेनानै रावबो गिदिर मानसि जानो हाया। मालायनि बाहागोखौ सेना लाबोनानै रावबो गिदिर मानसि जानो हाया। मालायखौ बुथारनानै नों राजा जानो हाया। बारादि नोंनि संसारा बारादि माने मा जानाय नङा, सोलिनाय नङा। ओंखायनो जोङो बे मोन्थोरखौ बयबो मानिनांगोन। बेजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माखासे खोथा बुंदोंमोन। बर' हारिया संग्रामनि गेजेरजोंनो सोलायनांगोन, संग्रामनि गेजेरजोंनो बयजोंबो मिथिजानाय जानांगोन, आरो संग्रामनि गेजेरजोंनो खौसे जानांगोन। दिनै बे मोनथाम खामानियाबो जोंनि गेजेराव जागासिनो दङ। इउनिटि थ्रु स्ट्रागल खालामबाय, ज' जाबाय, दावराव दावसि जाबाय, ज' जाबाय, बड'लेण्ड बिबाय, ज' जाबाय, उमुक खामानि जाबाय, ज' जाबाय। दिनै जोंनि बर'फ्रा खौसे जानो रोंबाय आरो संग्रामनि गेजेरजोंनो बुहुमाव बर'फ्रा मिथिजानाय हारि जाबाय। बियो गणतान्त्रिक संग्रामानो जागोन, बियो सिलाय लानायनि संग्रामानो जागोन, बे संग्रामनि गेजेरजों बुहुमाव मिथिजानाय हारि जाबाय। दा बेनिखायनो आङो बुङो, आंनि गुसेब मेलेमजों आं बुङो जे आङो लिरगिरिबो नङा, सानसुमैबो नङा, दैदेनगिरिबो नङा, नाथाय खामानि मावनानै आंनि जि एक्सपिरियेन्स बेजों आं बुङो जे बर' हारिनि जि बिग्रायखांनाय जांग्रिखांनाय, बै पिटिसिनिफ्राय लानानै, एबसुनिफ्राय लानानै, बिएलटिएनडिपिनिफ्राय लानानै गासैखौबो जुदि लिरथुमजोबोबा, गांसे मोजां लेखा सुजुयोबा, आरो बे लेखाखौ सोरबा जुदि नामी दामी मुलुगनि मुंदांखा लिरगिरिफ्रा जुदि सुजुयोबा, बे जोंनि बिग्रायखांनायाबो मुलुगनि गुबुन बिग्रायखांनायनिख्रुइ बिन्दोसेबो खम जानाय नङा। जोंनि मानसिफ्रा सोरबा सेगुवे अरानि सोमावसारनाय, सोरबा माव जिदुंनि कालचारेल रिभलिउसन, बैफोरखौ फरायनानै जों बुङो मुलुगाव ओरैबायदि रिभलिउसन जादोंमोन, नेलसन मेन्डेलानि माने उदांस्रिनि दावहा, बेखौ फरायनानै जोङो ओरैबायदि जादोंमोन। जोंनियावबो दिनै जोंनि सोमावसारनायाव न' बां सावजानाय, सावफिननाय, जिनाहारि जानांनाय, बुथारजानाय, थैजासे जेल जानाय, फासि अर्डार जाजासिम, बे गासैखौबो लाजोबोब्ला
जोंनि बिग्रायखांनायाबो मुलुगनि गुबुन गुबुन उदांस्रि बिग्रायखांनायनिख्रुइ खम नङा। बेखौ जाहाथे जोंनि रायजोफ्रा मालाबाबो आन्डार एस्टिमेट खालामा। जोङो बेखौ गोग्गानांगोन, जोंनि बिखाखौ दुगाखांना लानांगोन। जोंनियाव इग' थानो नाङा, नाथाय गावनि हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय 1% इग' थानाया जेबो गाज्रि खोथा नङा। दा बेनिखायनो रायजोफोर, जोंनि बिग्रायखांनाया मालाबाबो फेलेंखांनाय नङा। बिनि गेजेराव मोनसे बयनिख्रुइ गोनांसिन आरो गोथारसिन सोदोब, जाय सोदोबा बर' हारिखौ फोजाखांदों, खौसे खालामदों, जांख्रिखांहोदों, जुजिहोदों, थांनानै थाहोदों, बे सोदोबा जाबाय बड'लेण्ड आरो बड'लेण्ड। एनडिएफआ बड'लेण्ड होननानै बाहायदों, जोंनि सोमावसारनायाव बड'लेण्ड होननानै बाहायदों। ओंखायनो गुबुन हारिफोरखौबो बुङो आङो जे बड'लेण्ड होननाय सोदोबखौ लानानै नोंथांमोना रागा जोंनाङा, मुगैनाङा। हारसाफोरनि मिथिङाव थांनानै बुङो। थांनाय बोसोराव सत्र महासभाया लिंदोंमोन बै बरपेटा न'आव। सत्र महासभानि बिराद गिदिर गिदिर मानसिफोर दङमोन, बिथांमोना बिबुंथि होदों। आरो आंखौ लिंना लांनायनि गुबै जाहोना जाबाय गावस्रानो नागिरग्रा। ओंखायनो लिंना लांनानै गामसा सामसा होनानै, बान्था सान्था होनानै एसे गुसु खालामनो हायो नामा? उनाव लांनानै गावसोरबो बिराद बिबुंथि होबाय आंनि सिगाङाव, आंखौबो बिबुंथि होनो होबाय। गावसोरनि बिबुंथियाव बुंबाय जे जोहोलाव आसामखौ आरो बोखावनाङा, दिनै आसामा गावजोबनानै थुख्रा थुख्रि जाबाय आरो बेखिनि आसामा थांना थानो हानाय नङा। आरो नोंसोरबायदि बे रोजा रोजा बोसोर संसार जानाय बे हानि फिसाफ्रा जुदि गावस्रालांनो नागिरोबा जोङो थांना थानायनि खुनु राहा लामा गैला होननानै 70 बोसोर, 80 बोसोर, 60 बोसोरनि बैसोनि बोरायफ्रा बे सत्रनि मानसिफ्रा आंखौ खावलायदों। अब्ला आं बिथांमोनखौ बुंदों जे नोंथांमोननि जेबो दाय गैया, नोंथांमोनखौ जों दाय होनो नागिराखै। जों जे दिनै जुदा जानो नागिरदों, आलादा रायजो जानो नागिरदों, बेयो मोनसे मिथिंगायारि खान्थिखासो। मुलुगाव जेसेबां दंफां लाइफां दङ, दाउ अमा, बयबो मोनसे समाव गावनि बायदियैसो थांनानै थाखायो, मालायनि सिङाव थांनानै थाया। बिफां फांसेया फुलि जानाय समाव जानो हागौ बेयो गिदिर बिफांनि सिङाव थायो, नाथाय देरनानै बेयो गाव हारसिंनो गासिबो खालामजोबनानै लायो। दा बे गासिबो थासारिखौ आङो बिथांमोननो बुंनानै आं बुंदों जे बड'लेण्ड सोदोबखौ नोंथांमोना गिनाङा, बेखौ मुगैनाङा, बेखौ नोंथांमोनाबो मान होनो सोलों, अननो सोलों। मानोना बड'लेण्ड सोदोबजोंसो बर' हारिया थांना थानो सोलोंदों। नायदो, बै समाव बर' थुनलाइ आफादा रमान हांखोनि सोमावसारनाय, बै समाव बुथार जाबाय। फैयै फैयै राव थुनलाइजों हारिया जेरैखि जाया थांना थानांगौ, रावारि फोलेरजों रावा थांना थाथारनांगोन, बर' थुनलाइ आफादा जागायजेनबाय। नाथाय थुनलाइजों जे हारिया थांना थानाय नङा, गुबुन गुबुन बिथिङावबो जोंनो नांथारगोन। बे खोथाखौ डिसिसन लानानै आलादा रायजो बिलाइनि थांखिया 1987-86 मायथाइयाव फैयामोनब्ला दिनैसिम बर' हारिया मा जागौमोन? दिनैसिम बर' हारिया केरेके जालांगौमोन। जों बायदि हारिमु गोनां, राव थुनलाइ गोनां हारिफ्रा दिनै गोबां बायदि हारिफ्रा दिनै थावरिनो हायाखै आसामाव। मानो थावरिनो हायाखै? बिनि खुंथाय गोहोआ, बिनि सिस्टेमा जोंखौ थांना थानो होआ। बिथांमोना जोंनि आबहावाखौ सानफ्रोमबो गुबुंले खालामो। जोंखौ बिमा बाथौनि नोजोरजों नायो, मिथिनानै जा मिथियानो जा, डाइरेक्ट जा इनडाइरेक्ट जा, बिथांमोना जोंखौ बिमा बाथौनि नोजोरजों नायो, बियो सैथो। आरो बेबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिन लिरनो थांनायावसो जों नुबाय। दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङाव जोंनि गुवाहाटी रेडिअ सेन्टाराव मात्र आधा घन्टाल' बर'नि मेथाइखौ दामोमोन। रेडिअ माने निउसखौ फरायोमोन। 50 बोसोरनि उनाव दाबो आधा घन्टाल' दामो। बै समावबो जि समाव टिभियाव जागायदोंमोन, टिभियाव जोंनि जायगा गैया, दाबो जोंहा टिभियाव जायगा गैया। ओरैनो माबा माबि स्पेसियेल प्रग्राम जाबाथाय देखायखायो, बेबायदिसो। बिथांमोननि साननाय हनाया सोलायाखै। बै समावबो मास्टार लेखा नांगौ होननानै सोमावसारदोंमोन, दाबो मास्टार लेखा नांगौ होननानै सोमावसारबाय थादों। बै समावबो हानि रैखाथि नांगौ होननानै सोमावसारदोंमोन, दाबो जोङो हानि रैखाथि नांगौ होननानै सोमावसारबाय थादों। थारमाने बै खुंगिरिफोरनि खोथाया गोसोआ एसेबो सोलायाखै। ओंखायनो आलादा रायजो बड'लेण्ड, बे बड'लेण्ड सोदोब हारसिंनो बिराद पावारफुल सोदोब। ओंखायनो साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ आं खावलायदों, मालाबा सानसेयाव ओंखाम जानो बावबाबो, दुगैनो बावबाबो, बायदिसिना खोथाफोरखौ बावबाबो बड'लेण्ड सोदोबखौ जाहाथे जेब्लायसिम आलादा रायजो मोना, गावनि बिखा बिख्लोनिफ्राय गोरबोनिफ्राय जाहाथे दान्दिसेनि थाखाय गोजानाव दोना।
बेखौ बयबो फोथांनानै फिसिनानै लाखि मानो बे सोलोआनो हारसिंनो ओरैबायदि पावारफुल सोरबा दैदेनगिरिया मावदाङाव बे सोलो हारसिंनो बर' हारिखौ खौसे खालामनानै सानसे नङा सानसे उदांस्रिखौ लाबोथारगोन बेखौ आंबो फोथायो मानोना रायजोफोर दिनैनि समाव आं बेखौनो बुंनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सोमावसारनाय आलादा रायजो बिनाय बेखौल' लायालासिनो जोङो बर'खौ माबायदि गेरेमसा हारि दानो हायो बे बर'खौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांनायनि सम लानानै जों गोबां हाबाफारि रनसायदों गुन गोनां सोलोंथाइ जोंनि फरायसाफोरखौ बोरै गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो आं उदालगुरि दख'रा एबसुखौ खावलायगोन जे बिथांमोननि खामानि मावनाया स्ल' जादोंबा गंफ्रोमबो स्कुल कलेजाव हाबनांगोन जोंनि गारजेनफोरजों रायज्लायनांगोन जे थाखो सेनिफ्राय एम ए फरायजासिम साफ्रोमबो फरायसाया गुन गोनां सोलोंथाइ मोननांगोन आथिखालनि जुगा बादायलायनायनि जुग ओंखायनो इडुकेसना कस्ट बयनिख्रुइ प्रायोरिटियाव इडुकेसना थानांगोन गियान थायोबा गासैखौबो मावना लानो हायो गियान गैयाबा सानाव बोनो आन्दा खोमसि नंखायनो रायजोफोर गियानखौ जों बुथुमनांगोन नाथाय जिखौ जोङो सोलोंथाइ होननानै बुंदोंमोन जोंनि फर्मेल इडुकेसन स्कुल कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय जोङो बेजों लोगोसे दायो आरोबाव मोनसे दाजाबदेरबाय बेयो जाबाय डिजिटेल कम्पिउटार होननांसिगोन दायो बयबो जोंनि आखाइ आखाइ मबाइल दङ मेसेज होनो रोङो जोङो नङा होनबा फन खालामनो रोङो नाथाय दानि जुगा जाबाय डिजिटेल कम्पिउटारनि जुग जाहैबाय दा बेवहाय लेखाखौ जेसेबां रोंथों कम्पिउटारखौबो जोङो रोंथारनांगोन दा ओंखायनो बिनि थाखायबो आं सरकारखौ खावलायनाङो कम्पिउटार लिटारेसिखौबो बानायनांगौ जोंहा डिजिटेल लिटारेसिखौबो बानायनांगौ मालाया जोंखौ बुंबाय नङा जोंनो खामानि मावनांगोन बे जाबाय सोलोंथाइ गुबुन फारसेथिं हारिमु बर'नि सोमावसारनाय जांख्रिखांनाय सेर सेर सोरबा मोनसे आफादनि मुं बुङाखै आङो बेजोंनो जोंनि हारिमुवाबो जौगाबोदों दिनै बर' हारिनि हारिमुवा मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव सफैबाय बेखौ जोंहा गोजौथिंजाय लानांसिगौ बिनि थाखाय जोङो साफ्रोमबो साखाफारा जानांगोन आब' अनजालि दैमारिया दायो बुंगोन बिथाङा मुलुगनि गोबां हादर बेरायनानै फैबाय हारिमुखौ मोनसे हारिनि मालाया फोथाङा आं लेखा फरायनानै स्टाडि खालामनानै जेखौ मोनदों बे हारिनि सुबुङानो फोथांनांगोन गामसाखौ जों गाननांगोन आर'नाइखौ जों लानांगोन दख'नाखौ जों गाननांगोन मालाया सोरबाया बेखौ नुनानै फैगोन नाथाय दुखुनांथावा मा जाबाय दिनै आर'नाइखौ भारतनि प्राइम मिनिस्टारनिफ्राय लानानै गासैबो लानो हमबाय बयबो लानो नागिरो आर'नाइखौ बै समाव जोंहा आर'नाइ दाग्राया गैला बेसो दुखुनांथाव जाबाय दा ओंखायनो रायजोफोर हारिमु ट्रेडिसन कास्टम बे खोथाफोरखौ रायलायोबा आसार खान्थि हारिमुनि खोथा बेखौ मालायनि आखायाव होजाया रायजोफोर ओंखायनो माखासे जिनिसखौ जोंनि मानसिफ्रा जाहाथे हमथाबनानै थायो जे जोङो गाननाय जोमनायखौ एटलिस्ट जोंनि आखायावनो लाखिगोन जानाय लोंनायखौ जोंनि बायदि जागोन साननाय हनायखौ जोंनि बायदि सानगोन रायलायनायाव जों हारसाबो रायलायगोन हिन्दीबो रायलायगोन इंलिसबो रायलायगोन नाथाय साननाय हनाया जोंनि बायदिनो साननांगोन आंनि साननायाव नाफाम मोनामनाया एसे एसे थानांगोन दा बेखौनो मालायफ्रा जंखायो राजखान्थि खालामनो रोङा नोंसोरो आंखौ बुङो राजखान्थि खालामनो रोङा नोंसोर जेब्लायबो नोंसोर नाफाम मोनामो थाबनो रागा जोङो थाबनो फुथियो थाबनो लोगोबो जायो मेनेज जानोबो गोरलै नोंसोरनि मानसिफ्रा राजनितिखौ रोङा होननानै राजनितिखौ जोंनि हारिया बेबायदिनो सोलोंनानै बेबायदिनो थांना थाबोदों मालायनि माबेखौ सोलोंनांगौ आरो माबेखौ सोलोंनाङा जों गावनो थिग खालामनांगोन मिथिबाय रायजोफोर नङाबा मोनसे हारिया हारि हिसाबै थांना थानो हाया हारिमुखौ जों लाखिथारनांगोन बैसागुखौ जों जानांगोन धोरोमा जोंहा बायदिसिना धोरोम इन्डियायाव जेसेबां गोदान धोरोम फैयो बर'आनो बारसोमबोयो मायाव गैया बर'फ्रा नाथाय गावनि नंगुबै आसार खान्थिखौ जोङो अराय सम लाखिनांगोन ओंखायनो बैसागु फैदों मोनफ्रोमबो गामियाव जोंहा बैसागुखौ गाजा गोमजा फालिनांगोन खाम सिफुं लानानै आरो बे बैसागुफोरखौ धोरोम सिबिनायफोरखौ जोङो थाखा फैसाजों नायनो नाङा रायजोफोर आथिखालाव नुनाय दुखु मोनो जोंनि गिदिर धोरोम आफादफ्रा एकदम राजखान्थि हान्जानि उनसो थांग्रा जाबाय बेफोर जोबोद दुखुनांथाव धोरोमा बयनिख्रुइ गोजौआव रावबो राजखान्थिगिरिया धोरोमनि सायाव नङा माने गोजौआव नङा नोंथांमोना नुदों बराक ओबामाया आमेरिकानि जेला राष्ट्रपति जायो बियो आमेरिकानि संबिजिताव आखाइ दोननानै समाय लायाखै बाइबेलाव आखाइ दोननानैसो समाय लादों बिथाङा बुंदों जे धोरोमा बयनिख्रुइ गोजौआव नोंथाङा संबिधानखौ गांसे लेखा होनानै थगायनो हायो नाथाय जेब्ला नोंथांनि सायाव इसोरनि सायाव फोथायगोन अबंलावरिनि सायाव फोथायगोन अब्ला नोंथाङा इनाय खामानि मावनो हाया दा बेनिखायनो बर'फ्रा इनाय खामानि
इन्डियान मावनो हमबाय मानोना बिथांमोना बे धोरोम सोरोम फोथायनायनिफ्राय गोजानाव थांबाय दा बेनिखायनो रायजोफोर बे खोथाखौ जाहाथे गोसोआव लाखियो थामथियाव जाबाय रांखान्थिया गोख्रों जानांगोन जोंनि रांखान्थिया मालायनि सायाव सोनारबाय थानाय नङा रायजोफोर दिनै श्रीरामपुरनिफ्राय लानानै माजबादसिम आं गावनो सेन्सास खालामनानै मोनसे डाटा बुथुमनानै नायबाय खुनु बिजनेस इस्टाब्लिश माजुलनि मानसिफ्रा गैया अफिस आदालताव एफा एनै फिसा फिसा साख्रिफोरखौ मोनदों नाथाय खुनु बिजनेस इस्टाब्लिशमेन्ट बेफार फालांगियाव जोंनि मानसिया गैया दाबो बहाबा 10% बहाबा 15% बहाबा 5%ल'सो साननानै नाय उदालगुरि टाउनाव गंसे दखान दङ 32 ना 33 दखाना 300-400 दखाननि गेजेराव दा बेवहाय रांखान्थिखौ जों नायनांगोन जोंनि रांखान्थिया मायाव सोनारो मालायफ्रा बुंफैबानो बिराद गिदिर गिदिर बिजनेसाव आखाइ होनानै जों जसोनानै थागोन जोंनि ट्राइबेलफोरनि रांखान्थिया मा माइ गायनाय दाउ फिसिनाय अमा फिसिनाय नङा होनबा दानाय लुनाय ना फिसिनाय हेबनाय बायदिसिना जोंनि ट्राइबेलनि रांखान्थिया बेनो दा बेजोंबो नाथाय मुलुगाव बिराद धोनि जानो हायो जोंनि खाथियावनो हादोर दङ ताइवान होननाय आं थांफेरनो मोनाखै जेरावबो फरायनायाव नाथाय आं लेखा फरायदों बे ताइवाना अन्थाइ गोजा बे अन्थाइ गोजा ताइवानानो बिराद माने रां खामायो बिथांमोननि इक'नमिया जौगानायनिफ्राय जौगागासिनो दङ मालायनिफ्राय जिनिसफोरखौ लांनानै गावसोर बानायो चाइनानिफ्राय जिनिसफोर फैयो गावसोर बानायना फानहरो रांखान्थिया गोख्रों जायो दा जोंहाबो दिनै जों ओरैबायदि जायगायाव दङ जेरावनोखि जोंहा जायखिजाया प्रडाक्सन खालाम फाननो जोंहा खुनु उसुबिदा गैया नों मैगं मैला गाय जि गाय नोङो जि माने माव बेखौ फाननो जोंहा जेबो माबा गैया नाथाय दिनै मा जादों जोंनि गावनि रांखान्थिखौ जों संनानै लानो रोङैयाव जोबोद नोरोम आखलजोंनो जोङो संसार जाबोबाय इयुनखौ जों साननो रोङाखिसै दिनै फुंनि बोथिसेया जायोबा मोनानि बोथिसेखौ साननो हायो जोङो उननि खोथाखौ जों बारा साना ओंखायनो दिनै जोंहा रांखान्थिया जस्रोबाय मोनसे समाव जौ फाननो थाङोमोन सुवालकुसियाव जि जानो थाङोमोन जोंनि बिब'फ्रा जोङो बिराद दुखु मोनोमोन दिनै जौ फाननाय जि दानायल' नंला मैगं मैला फाननायाथ' मोजाङानो दाउ अमा फाननाया बेखौ नागारनानै राजा लामायाव अन्थाइ बुग्रायाबो दिनै बर' आइजोआनो जानो हमदों लासै लासै दा बेवहाय खिन्थु हौवाफ्राबो दाय दङ जोंनि सेंग्राफ्रा खामानि मावनाय वर्क कालचार जोंनि सेंग्राफोरनि आखायाव गैला जोबोद दुखुनांथाव बिमाया सान्दुं गोसायाव लामा बानायनाय अन्थाइ बुगासिनो दङ सेंग्राफ्रा गेरां गावगासिनो दङ लामाजों नुलाङोबा बिखाखौ गावनाय बायदि मोनो दुखु मोनो गारिनिफ्राय ओंखारनानै खामानि मावनोसै नामा बिराद गोसोखौ गाबखांनाय मोनो बिनिखायनो हौवा जा हिनजाव जा बयबो वर्क कालचारखौ लाखिनांगोन वर्क कालचार रायजोफोर जोङो बे बिथिङाव सांग्रां जानांगोन जाय हारिया खामानि मावा बे हारिया थांना थानो हाया जाय हारिया खामानि मावगोन बे हारिया गासैबो थासारियावनो थांना थानो हागोन जोंनि आइजोफोरखौ जथेस्थ' सांग्रां जोंनि बिमा आं गावनि आइखौनो नुदों बिफाया जौ लोंनानै गोग्लैनानै थायोबाबो मासे मासे न'खरखौ सामलायो माइरंल' थाबानो जाबाय मैगं थाइगं जेनिबो सिन्था खालामनाङा ओरैबायदिमोन दा जोंनि बिमाफ्रा जोंनि आइजोफ्रा जथेस्थ' स्ट्रं माने सांग्रां गोख्रों हौवाफ्राबो समान जानांगोन जोंनि संसारखौ सिगाङाव लानांगोन गुबुन लेखा फरायनो गोबां हायाखिसै रांखान्थि गैया गोबां गैया गावनि गथ'फोरखौ खिन्थु आखलखौ जाहाथे दानानै हरो बिमा बिफानि सिगांनि खावलायनाय आखल आखुआ गैया जायोबा मोनसे समाजा ध्वंस जायो दिनै गार्जेनफ्रा जोंखौ बुंदों उदालगुरियावबो मटर साइकेल सालायखावलाबायनाय ड्राग्स जानाय बायदिसिना गोबां थासारि फैदों बहाबा थांजाला बायदिसिना थासारि उदालगुरि टाउनावबो जोङो गार्जेनफ्रानो फोरमायहरदों दा जोङो दिनै समाजा थिग जानानै बेखौ कन्ट्रल खालामनांगोन मटर साइकेल बायनानै होदों अननाया आं बेखौनो बुंदों बिमा बिफाखौ अननाया सिमा बारनो नाङा गथ'आ सासेल' फिसा हौवा थांबाय मटर साइकेला बिबाय बिफाया साख्रि मावो मास्टार नङाबा आर्मि बिबाय थाबाय मटर साइकेला बायना होबाय आंनि न' खाथियावनो सासेल' फिसामोन गोजां बोथोराव जौआ लोंलायबाय मटर साइकेला 100 स्पिडाव फैनानै सलायनानै फैबाय ट्राकनि सिङाव गैला सेस अननाया बेनिखायनो सिमा थानांगोन मिथिबायना रायजोफोर मबाइल बायनानै होदों मबाइला सानफा हरफा थुगासिनो दङ लेखा फरायनाय गैला आखलाबो दिनै लेखा फरायनायाव थालांबाय एसे कन्ट्रल खालाम कन्ट्रल नायबासो जोङो थिग जागोन दा बेफोर बिथिंखौ जोङो नोजोर होनांगोन गुबुन हारिफोरजों मोजां सोमोन्दो थानांगोन रायजोफोर बड'लेण्ड नांलायनानै गासैबो हारिफोर नों गाज्रि नों मोजां होनबा खिन्थु जोंखौ मालाया सिनाय नङा नाथाय
जोंहा आलासि दङ जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानदों आङो जों बयबो लुबैदों बड'लेण्ड जेंनाया जोबनांगौ आरो बेखौनो लानानै आङो दायो एबसुनि आफादगिरि हिसाबै आंनि गोसोआव एसेबाबो रंजानाय एबा खुसि दङ मानो बिग्रायारिफोरनि गेजेराव खौसे जानो हाबाय मोनसे समाव एनडिपिजों एबसुजों नायलायनो हायामोन एनडिपिजों बिएसपिजों नायलायनो हायामोन बुथारलायनायनि थासारि फैदोंमोन गोबां मानसियानो सोङो माबायदि नोङो एनडिपिजों एसेबां खाथि साफैखो गोदोनि खोथाफोरखौ बावबाय नामा आंबो गोदोनि खोथाखौ बावाखै गोदोनि खोथाया गोदोनि खोथा हिसाबै जोङो जारिमिनाव थानानै मोनसे लेसन होगोन गावजों गाव बुलायनाङा गावजों गाव गावलायनाङा जोंनि थांखिया गावबागाव नङा जोंनि थांखिया मालायजों बै सरकारि हान्जाजों जुजिनानै आइ आफानो उदांस्रि लाबोना होफैनायसो अब्ला जों मानो गावजों गाव बुथारलायनो बै समाव माखासे थासारि फैबाय मालायनि थुनज्लायनाय जोंनि सानस्लाबै गोबां जाहोनाव जोंनि गेजेराव दाङाबाजि जाबाय नाथाय दिनैनि समाव जों बेखौ फोजोबनांगोन दा ओंखायनो जि समाव एनडिपि प्रग्रेसिभ जाथ'वाखैमोन 2005आव सिसफायार जाबाय बै समाव एनडिपिखौ लोगो हमनायनि थासारि गैयामोन जोंनि मानसिफ्रानो बाजायोमोन जोङो नाथाय बेंगलाव थांनानै अरुणाचलाव थांनानै मेघालयआव थांनानै बै समनि लिडारफोरजों रायलाय जोङो थासारिखौ थि खालामदों बिनि उनाव रन्जन दैमारि बिथाङाबो फैबाय जेलनिफ्राय ओंखारबाय सिसफायार जाबाय जों जेलावबो थांनानै रन्जन दैमारि बिथांजोंबो रायलायहैगोन जेलनिफ्राय ओंखारनाय समाव रायलायगोन आरो जों बेखौनो नायदों लासैनो बिग्रायारिफोरखौ बोरै खौसे खालामनो हायो मानोना मालाया माहारिफ्रा जोंनो आसि थुयो नोंथांमोना गावस्रा गावस्रि नोंथांमोना खौसे नङा अफिसारफ्राबो बुङो पलिटिसियानफ्राबो बुङो ओंखायनो जोङो गासैबो डिफारेन्सखौ गारनानै जोङो रायलायनो जोङो लासैनो ज' जाबोनो हादों आरो जोंनि सिगाङावनो माखासे लेसन दङ दिनै इनिसियेटिभआ मा जाखो एसेबां गिदिर सोमावसारनाय मोनसे समाव इन्डियायावबो फैयामोन दिनै बे सोमावसारनायखौ भारत राष्ट्रआ माबायदि थेर-बेथेर खालामनो नागिरदों डिमासाफ्रा मोननै हान्जा जेकुइड आरो डिएसडि मोननै हान्जा जानानै सोमावसारबाय मोनसे हान्जाया सिसफायार खालामनाया 6-7 बोसोर जाबाय मोनसे हान्जाया फैनानै हमजानानै लिडारफ्रा जेराव फैबाय उनाव रायलायनानै मोनसे हान्जाया मिथियाजासे मोनसे हान्जाजों षड़यन्त्र खालामनानै सुक्ति खालामबाय सुक्तियाव बयबो साइन होनांबाय नाथाय साइन होनानै जिखलाबाय जेबो गैया बेवहाय मानसिया ओरैनो थैलायबाय थासारिया ओरैनो नस्थ' जाबाय जेबो मोनाखिसै डिमासाफ्रा बोसोरब्रै सिगाङाव बोसोरबा सिगाङाव सुक्ति जादों आरो बेखौनो नुनानै जोङो रन्जन दैमारि बिथांजों रायलायदों दिनेन बिथांजों रायलायदों गबिन्द बिथांजों रायलायदों बिथांमोनाबो गावबा गाव इनिसियेटिभ लादों आरो मोजां खौराङा जाबाय जायखिजाया थासारियावनो एसे दाङाबाजिया जायाथों मानो दिनै मोननै हान्जाजों ज' जाबाय मोननै हान्जाजों खाथि सोमोन्दो जाबाय सिसफायारखौ ज' खालामबाय मेम'रेन्डामखौ ज' होबाय बेयो जोंनि थाखाय बेसेबा गोग्गाथावना खोथा नाथाय रायजोफोर मोनसेथिं मोजां जायोबा मोनसेथिं गाज्रि जायो रायलायनाया दावखोगासिनो दङ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद रायजो राजाफोर बयबो डेम'क्रेटिक मुभमेन्टजों इन्डियायावनो दिनै नाम्बार 1 बड'लेण्ड डिग्रियानो नाम्बार 1 जानानै दङ भारतआव रावजोंबो रायलायाखै रायजो बिदाफोरनि गेजेराव बर'फोरजों रायलायनाया सोलिगासिनो दङ अनलि बर'फोरजों दा बेबायदि समाव दिनै नुबाय फास्ट ट्रेक जानानै मानोना रन्जन दैमारि बिथाङा जेराव थांनो गोनां जाबाय दा मानोना रायजोफोर जोंनि आखायाव दिनै आद्रा थानाय मोनसे रेगुलेसन जेखौ फिनिशिं होनांगौ आरो फिनिशिं होनांगौआ जों बयनिबो बिबान सोरबाया साननो हानाय बिटिसि मोनबाय आङो न' बां लुबाय गारि मोजां बायबाय फैसा खामायबाय आराम जालांसै मा सोमावसारनायलाय बे सोमावसारनाया नों आंनि सोरबा सासेनि नङा बियो बर' हारि हिसाबै थांना थागोन होननानै दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङावनो सोमावसारनाया जागायदोंमोन आरो बै सोमावसारनायखौ जाफुंहोनो होननानै आथालनि उनाव आथाल जेनेरेशननि उनाव जेनेरेशन हौवा जा हिनजाव जा बारसोमनानै सोमावसारनायखौ लाबोगासिनो दङ दिनै जोंनि सोमावसारनाया गणतान्त्रिक सोमावसारनाय राजा लामायाव गुबुन मोनसे सोमावसारनाया डिजिटेड केम्पआव ज' सेंग्राफोर डिजिटेड केम्पआव दङ मोनसे सोमावसारनाया जेल सिङाव थैजासे जेल जाहैनांबाय माखासे सोमावसारनाया आरोबाव जेल सिङाव सानजानि जानानै आरो माखासे सोमावसारनाया दिनै बहाबा हाग्रायाव मेमा खारनानै फरायो बे जाबाय जोंनि सोमावसारनायनि गथा पिक्सार दा बेवहाय सोरबाया जुदि सानोबा आं एमएलए जाबाय मन्त्रि जाबाय आंनि खामानिया जोबाखै खामानिया जोबाखै आरो खामानिखौ फोजोबनांगौआ
साफ्रोमबो बर' फिसानि बिबान होननानै आं सानो दा ओंखायनो जोंनि गोरबोआव दुखु नाङो जेला एसेबां नारा नाथा नाजानानै हर सान जुजिनानै भारत सरकारनि अफिसार मन्थ्रिफोरखौ बाध्य खालामो सावरायनो थाखाय जुक्ति जुक्तियाव बिथांमोना जेननो गोनां जायो बै समाव जोंनिनो सोरबा लिडारा बुङो बड'लेण्डनि सिमां नुना गैया 110% बड'लेण्डआ जाया बड'लेण्ड मोननायनि खुनु क्राइटेरियानो गैया बे खोथाखौ जेला बुङो अब्ला जों खासि बिसि रागा जोङो दुखु मोनो बेबायदि बुंनो नाङा हामा नङा होमबा रायजोफोर आरो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरियानो गैयाबा बोरै 50 बोसोर सिगाङाव बिखो 32 बोसोर सिगाङाव बिखो आरो भारतनि संबिजिताव बहा लिरनाय दङ आलादा रायजो मोननांगौबा क्राइटेरिया नांगौ होननानै बेबायदि जेबो लिरनाय गैया रायजोफोर लिरनाय गैया जि समाव मिज'राम रायजो जादोंमोन लुसाइ हिल्स मोनसे डिस्ट्रिक्ट दंमोन जि समाव नागालेण्ड रायजो जादोंमोन नागा डिस्ट्रिक्ट मोनसे डिस्ट्रिक्ट दंमोन ना इन्डास्ट्रि दङ ना आइएस अफिसार दङ ना मा दङ जेबो गैया बे रायजो जालांबाय दिनै जोंहा बर'फ्रा गभर्नर जालांबाय चिफ इलेक्सन कमिशनार जालांबाय बेसेबांबा गिदिर गिदिर अफिसार जाबाय आर्मियावबो दिनै ब्रिगेडियार जाहैबाय सानै साथाम गोबां दङ जोंनि हिउमेन रिसर्स बिनि उनाव मानो जों रायजो मोना मानो रायजो मोना रायजोखौ जों मोनथारनांगोन रायजोखौ मोनथारनांगोन 5,000 जोहोलावजोफोरनि थैखौ जों ओरैनो हगारनो हाया 20,000 मानसि जेल जानायखौ जों ओरैनो हगारनो हाया दा बिनि थाखायनो जाय बिथांमोना गोसो गैया बिथांमोना लामाखौ हगारबानो जाबाय गोदोनिफ्रायनो बिदिनो जाबोदों सोरबा बिएससि एकर्ड खालामबाय एकर्ड खालामनानै थाबोबाय नाथाय सोरबा राजालामाव फैनो ओंखारबाय जोंहा परिदामना हायैफ्रा थाबोबाय जों जेबो बुङाखै सोरबाया बिटिसि एकर्ड खालामबाय राजालामायाव फैनो गोसो गैया नों हगारनानै होबानो जाबाय मानो नोङो सिगांथिं गसंफैनो नागिरदों बियो दै दाहारसो हिमालय हाजोखौ सिंखावनानै फैनाय दै दाहार नोङो बांद्राय दुगानानै गसंनाय गैया खिन्थु दै दाहारजों बुखायनानै लैथोआव हगारहरजागोन बिनि दाया जोंनि नङा आरो बे दै दाहारखौ 50 बोसोराव आर्मि पुलिसनि कामान सिला एजेन्सिया लाखिनो हायाखै नोंलाय सोर गावनि होननानै साननानैसो दोनदों जोङो बारा दुगा दा ओंखायनो रायजोफोर आं बारा गोलाव खोथा बुंनो सानाखिसै रायजो मोननांगौनि लामाखौ आंनि गुसुं मोनदांथिया आङो मोनथाम नुबाय एक नाम्बारा जाबाय सोमावसारनाय सिंनि सोमावसारनाय सानि सोमावसारनाय सिंनि सोमावसारनायनि थासारिया गैला ओंखायनो सानि सोमावसारनायखौ जोङो गोख्रोङै लांबाय थानांगोन सोमावसारनायखौ बारदेन नाङा सोमावसारनाया बिराद गिदिर मोनसे बारदेन खर' जाबसिनानै नङा बियो सोमावसारनाया जोंनि हारिनि मोनसे गोथार थांखि रंजा बाजा सोमावसारनांगोन ओंखायनो जोङो रेल लामायावबो मोसायो जोंखौ बुंगोन मा रेल जथेनायावबो मोसादों नाथाय रेल जथेनायाव मोसानायखौ नुनानै इन्टेलेक्सुवेलफ्रा गियो जाय मानसिफ्रा एसेबां रिचखौनो रंजा बाजा खालामनो हायोब्ला बे मानसिफ्रा मा मावनो हायो मानसिफ्रा जोंखौ गियो एक नाम्बारा जाबाय सोमावसारनायखौ लांबाय थानांगोन 2 नाम्बारा जाबाय राजखान्थि बै समाव 1991 मायथाइयाव 9 जन एमएलए देरहाहोनानै बिएससि जानाय बायदि 2001 मायथाइयाव 10 जन एमएलए देरहाहोनानै बिटिसि जानाय बायदि दिनैबो जोंनो एमएलए एमपि नांगोन रायजोफोर एमएलए एमपि नांगोन जोंनो एमएलए एमपिखौ नाङामोन जुदि दा थाखानाय मन्थ्रिफ्रा दा थाखानाय एमएलएफ्रा आसाम एसेम्ब्लियाव सम मोनोबा खाबु मोनोबा रायजो नांगौ रायजो बिलाइ जेंनाया जोबनांगौ एनडिपिनि जेंनाया जोबनांगौ बे जेंनानि खोथाफोरखौ बुंनो साहस खालामनायमोनब्ला बिखुङाव एसे साहस होनांगौब्ला जोङो गोदान एमएलए नाङामोन जिहेतु बिथांमोननि बिखुङाव बिन्दोसेबो साहस गैया ओंखायनो साहस गोनां मानसिफोरखौ लाबोनांगोन जाय आसामाव थांनानै टेबोल सौनानै बुंनो हायो बड'लेण्डआ जोंनि जोनोमनि मोन्थाय नोंनि बिफानि सम्पति नङा होनना बुंनो हानाय मानसिखौ एमएलए बानायनांगोन एमपि बानायनांगोन दिनै जाय एमपिया थांनानै दिल्लीयाव खोथा फंसेबो बुङा गुबुन जौगानाय हारिफ्रा एसि जानांगोन मा जानांगोन होननायखौ जों बुंलाबायो जोंनि हारिनि खोथा फंसेबो बुङा जोंनि दैदेनगिरिया बोरै थैजासे जेल जानांगोन जोंनि सेंग्राफोरखौ बोरै फासि होनांगोन बोरै एसेबां माने थासारिया बेबायदि जाखो बे खोथाफोरखौ जाया बुंनो साहसानो गैया बेबायदि मानसिया एमपि जानानै एमएलए जाना थानानै जेबो लाब गैया रायजोफोर खोथाया सिगा सोमावसारनांगोन इलेक्सनाव बाहागो लानांगोन आरो खान्थिया जाबाय डिसकासन खालामनांगोन मैयाबो डिसकास खालामगासिनो दङ मैयाबो हरनि 2टा 3टासिम सावरायदों दिनैबो सावरायगोन गाबोनबो
मोनफ्रोमबो लामाखौ बाहायगोन। नाथाय सासे एमपि आं बुंदों दिल्लीयाव थांनानै एबसुनि आफादगिरि आरो एनडिबिनि गाहाय नेहाथारिया हम मिनिस्टारनि आथिङाव हमहैदों होननानै बिथांमोनालायनो गोदना गोबालायनानैसो सोलियो जोंखौ आथिङाव हमहैदों होननानै। आरो सासेया बुंलायबाय शिबा जोङो दिल्लीयाव थाङोबा साहा लोंनांगोन ना दै लोंनांगोन बेखौबो बिथाङासो बुंहरो दिल्लीयाव। दा बेखौनो आं बुंदों जे बिथाङा जुदि एसेबां पावारफुल जाबायबा हम मिनिस्ट्रि प्राइम मिनिस्टार अफिसखौनो जुदि बिथांमोननो लाल साहा लोंनो होनना बुंनो हानाय जाबायबा मानोथो बर'फोरखौ एसेबां सान्दुं अखा आन्दलन खालामनो होखो? मानोथो जेल जानो होखो? आरो एसे मुसुर हरनाय जायो ना बड'लेण्डआ होदों होननानै मुसुर हरनाय जायो मानो खालामाखै? बियो बर' रायजो राजाफोरखौ गोसोम जिजों खर'खौ खानानै दोननो नागिरनायल' बिनि बागै जेबो नङा रायजो। जोबोद दुखुनांथाव बियो। जों बेखौ लुबैयाखै। नोंथांमोनानो सिनजा नोंथांमोनानो दिपुसिया नोंथांमोनानो मन्थ्रि जा। आंथ' पार्सनेल जिबनखौ बुंदों जे आंनि थांखियानो मोनसेल' बड'लेण्ड जेंनाया जोबजासिम सोमावसारलांबाय थानांगौ। नोंथांमोननि सिटखौ जों सेनो नागिराखै। अब्ला माखौथो गिदों? नोंथांमोनानो थाबाय था मावनानै हो। माला नागालेण्डआव नेपिलिय' चिफ मिनिस्टारा एनएसियानि आन्दलनखौ साक्सेस खालामनो गोबां खामानि मावदों। बिमल गुरुं गुरखालेण्डआव दिनै बै बिमल गुरुङा थैनांगोन नङाबा गुरखालेण्ड जानांगोन होननानै सोमावसारदोंमोन। जोंहा धीरेन बर'जों आंजों खनले खनले थांनानै बिमल गुरुंजों रायज्लायहैदों जोङो। बे बिमल गुरुङा दिनै बिमल गुरुंखौ सिनस्रि सिफायनानै दोनबाय। नाथाय बिमल गुरुङा कमप्रमाइज खालामाखै। तुलिराम ब्रह्मां कारियानि सिएम तुलिराम ब्रह्माङा दाखालि दिल्लीयाव थांनानै प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनानै अट'नमास स्टेट नांगौ बिबावबाय। जोंनिफ्रासो आलादा रायजो नांगौबा थोर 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 बियो। आलादा रायजो नांगौ होननानै बर'फ्रा थांना थाबोबाय। आलादा रायजो नांगौ होननानै राजा लामायाव ओंखारबाय। आलादा रायजो नांगौ होननानै दिल्लीयाव रेलि खालामबावबाय। आरो आथिखालाव दिल्लीयाव पारमिसन मोनालासिनो रेलि खालामबावनो हानाय जाबाय। आरो सोरबो गिबावदों? सोरबो गिदों नङा होमबा? जोंखौ मालायनि सेनो हाया। दा जोबोद दुखुनांथाव रायजो। गिनाया जेबो नङा। थाखाया जोंहा बुरजा बुरजा जाबाय। आराम आथिंनि बेयाव जालांनो लुबैबाय। ओंखायनो बारा गोरा खोथा बुंला। कन्ट्रभार्सियेल खोथाफोराव हाबला। मालायफ्रा जिखौ मोजां मोनो बेबायदि खोथाफोरखौ बुंनानैनो जिउखौ बारलांनो नागिरबाय। बिसोर खिन्थु हारिया थांना थानाय नङा। मानो? दाबो बर' हारियाव मोजाङै बोथिनै ओंखाम मोनजायै गोबां मानसि दङ। गथ'फोरखौ लेखा फरायनो हायै मानसि दङ। देहा नायजानो हायै बेराम डाक्टारजों मोजाङै मानसि दङ। मोजां न' बां लुना लानो हायै मानसिफोर दङ, न'खरफोर दङ। बेबायदि मोनसे गोरिब गुन्द्रा गोग्लैसोनाय सुबुं अनजिमा थानाय हारिनि दैदेनगिरिफ्रा जुदि हारिनि खोथाखौनो बुंनो गियोबा बेनिफ्राय दुखुनांथाव आरो जेबो थानाय नङा। दा ओंखायनो रायजोफोर आङो बयखौबो खावलायदों जोंहा नाराज जानांगौ गैया। खुनु खोथाखौ लानानै इमोसनेल जानांगौ गैया। मेलेमखौ गुसु खालामना लाखिनांगोन आरो दावहाखौ होलांनांगोन। दिनै नङा गाबोन बड'लेण्डआ जाथारनांगोन। जेलनिफ्रायबो ओंखारनांगोन लिडारा। बड'लेण्डआबो जानांगोन। सेंग्राफ्रा गासिबो जानो मोननाय नङा। गासिबो थिग मथे थांनांगोन। आरो लोगोसे जोंनि हारिनिफ्राय लेखा गोरोंनि अनजिमाया बांनांगोन। गेलेग्राफोरनि अनजिमाया बांनांगोन। हारिमु सिबिग्रानि अनजिमाया बांनांगोन। आरो साफ्रोमबो बर' फिसाया हारि अनफावरि जानांगोन। आं बेखौनो हास्थायनानै बारा गोबां खोथा बुंला। दा नैबे इलेक्सनाव मोननै बै क'क्राझाराव मोनसे नैयाव मोनसे क'क्राझाराव उल्फाव गोरा ब्रह्म बेवहाय प्रदीप दैमारि बे मोनद' हारिनि माने एसटि जानाय होबथानाय लोगोसे आलादा रायजो मोननाय बे माखासे खामानिखौ लानानै जोङो सानै बिजाथि होदों। दा बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय बिथांमोना बिजाथिबो गैया जेबो गैया। नंखायनो थांनाय खनथाम जोङो बिजेपिनो होबाय आरो बिथांमोना बुंबाय जों एबार होसिगोन होआखिसै। ओंखायनो एबार जोङो बिजाथि दैखांबाय। ओंखायनो रायजो राजाफ्रा बयबो खौसेयै प्रदीप दैमारि जाय बिथाङा 40 बोसोर हारिनि थाखायनो गासैखौबो होजोबबाय। बिथांनि जि सावगारियानो फैया मानो भटखौ होनांगौ आरो गुबुन मानसिफोरनो दिन्थिनांगौ जों जे बर'फ्रा खौसे बेखौ गुबुनफोरनो जोङो दिन्थिनांगौ। दा गुबुन हारिफ्राबो जों खाथि खाथि फैगोन। जेला जोंनि खामानि मावनायखौ नुबाय बिराद गोथार बिसोरनि साननाय हनाया बेफोरखौ जेला नुबाय बिसोर नाथाय हिंसा खालामा गोथों लामाजों थांनो नागिरो। गुबुन हारिफ्राबो सोरबै जादों। क'क्राझारावथ' बर'फ्रा 90% जोंसै। गुबुन हारिफ्राबो नाथाय लोब लोब फैनो हमदों। दिनै माने ओंखाम जानो दै लोंनो सम गैयै जादों। गुबुन हारिफ्राबो लोब लोब फैनो हमबाय। जे सिगां जि गोरोन्थि जाबाय एबार खिन्थु जों
माने ज' थांनोसै होननानै ओंखायनो रायजोफोर आं बिदिनि खोथाखौ बुंबाय नोंथांमोना बयबो आलो गोजोनै संसार जानो हाथों बिनि थाखाय खेबसेबाव इसोरनि खाथियाव आरज गाबनानै लोगोसे उदालगुरि जिल्ला एबसुखौ माने नैबे इलेक्सन थांनायनि उनावनो गासैबो समाजारि खामानिफोरखौ गोख्रोङै दायथ' लानांगौ सोलोंथाइनि खामानिखौ दायथ' लानांगौ बेखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।